फोथायो आं जों बादिखौबो अनसायग्रा बुहुमनि आन्दोआव एरसो खोमानानै दं। सोरथो फोथायनो आंनि बे खास्रि बिस्रि दुखु। सोरथो दंबावो आंनि अननायखौ बुजिनो। मालाय जाय बुजियोमोन बिबो बै रुगुं गैयै लैथोआव गबनानै दं। जा समाव आं दुखु जायोमोन होनब्लाबो नोंनि नोजोराव गासैबो फावथिनासोमोन। थेवबो दुखु दाहा थासेयावबो नोंजों गोरोबनो सोलोंदोंमोन, दुखुनि थफ्ला रुजुननो। नाथाय सोरथो फोथायबावनो आंखौ? थेवबो फोथायो आं दासिमबो। नाथाय फोथायबाय थाना मा जानांगौ? गोदो जेरैमोन दाबो बिदिमोनब्लाथ' उथिफावनाय देंखोजों लैथो बारनानै थांगौमोन नोंजों। नाथाय समनि फाखनाव नोंनि मोजां गाज्रि खौरांबो मोनलिया। सोरथो दंबावो आंनि अननायखौ बुजिनो? नोंबोथ' हाजासे सिमां सुजुबा मैया दाखालिनि आलासि रायदावनाय बायदि रायदावलांबाय। सोरथो फोथायबावगोन आंखौलाय? थेवबो फोथायो आं जों बादिखौबो अनसायग्रा बुहुमनि आन्दोआव एरसो खोमानानै दं। सम फैब्ला गासैबो जाफुंगोन। नाथाय बेफोरबायदि दुखुखौ लानानै बेखिनि समखौनो बोरै बारहोनो?